थाले हांख्रंले आदारा मोनजाया होनदां। हेलौ रायजोफोर, मेंब्रां जाबोलायबाय नै दिनै गोबावजों खनसे गुवाहाटीनि जुआव फैदों। बे गुवाहाटी जुआव मा दङ दिनै नायलांनोसै। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांदो। टिकेट काउन्टार, ओरै जाबाय गेट। वेलकाम टू आसाम स्टेट जु। बबेनिफ्राय हाबग्रोनांगौ मिन्थिया। आंनाथ' मबाइलाबो जाला, दा मानसिफोरनि मबाइलजोंसो खेबदों आरो। जेब्लानाखि आंनि मबाइला बानायनानै जायो अब्लासो आं सोनानैहाय बे भिडिअखौ हगारनाय जागोन। दा जों सासे, सानै, साथाम, साब्रै, साबा, सय, सातजन, आठजन आंजों। बबेनिफ्राय बबेजों गिदिंनांगौ जाखो दाबो माथि नुजेनाखै। बोरै दङ। बेयाव नुजेनायसै दा बोरैबा होनोमोनलै बे दाउखौहाय। बे दाउजें दा बैयो दाउजें। लकेल दाउ बायदिया मिथिलालै। मा दाउ दङ नै। जिख'आनो डाबल नै, मोनथाम मोनब्रै मोजाङा नुहोना सिङाव। पेरट औ। मोदैया बाहेरायावसो दंलाय बे। गोमोनसोना बे मानसिजों। गोजाबो दंनोलै, गोथांबो दं जाहैदों। नै मैया ओरैबो दं मासे बाहेरायावसो। हाग्रानि बोरमा मा होनोखौलाय? हाग्रानि बोरमा ना मोसौ मै? मैलै। बे दाउजें नामा? सेव होननाय बिरग्राया बेनो दा? खर'आ बेसे गिदिर नै। बिसिनिबो जरा नै। जिख'आनो जा रोजा, एफा रोजा होनांलायगौलै। मानै दङ फिसायाबो नै, बिमाया नै गोगोमखा। जागोनलै। दल'ना थानो ओंखा। बिसिना लामाया बेनोसैबा। लान्जाय अट'मेटिक हायखायो नै उनावहाय। मानसि बायदि गोलैहां जालाय ने। ओमफ्राय नै ओइनै मासेया। सेकेन्ड मथ'नि सायालै। सेरौ जाहैदों नै। जायगायानो हाजो गोजा, जा मेङो थाबायनो। ना फिसा थाबायासै नै। बाब आसोला देखायदोंलै नै। वाव। बैनो बायबाय गङा मासेने सिफायना लाबाय इयो। औ ओरै फै मैना। आयौ हये जुसबो मोनलोंबावो नै। मादुलाय जुस, वाटारमिल्क, मेंग' आइसक्रिम। खनबा जाबाय गोबानाया बियो। बिदिसो जांख्ला गाखोलायखानांगौ नै। बेसेबा गोजान गोजौ गाखोनानैसो नायनांगौ आरो। जायगायानोथ' हाजो गोजा। बाहेरायावनो ओंखारनानै सिङावसो दंजोबो। बेसेबांबा गाहायाव ओंखारलांदोलाय नै दानिया लामाया बिदिसोखा। नैबो खाथियाव दङ। जायगायाबो जा मोजां बानायखादों। नायो फानजारियानो खालि गोजा। टिकेटल' लाबाय नामालै? नायो फानजारियानो खालि। बुस्थुफ्रानो गैला नामाथाय।
बेबो खालि गोजा नै जेबो नुवा फैसाबा लाबाय नामालै गोलोमफ्रु बेखौनो नायनो फैदों लायन सोमब्रोम बान्दुना दं नै आदारा मोनजायोना मोनजाया दा हामख्रांजोब्बाय माथो जंगल का राजा नै थाबायबोगौ वा जुनारफ्राखौनो बारा नुनाय जायासै माथो गैजोबलेनदां बुस्थुफ्रानो मासे उन्दुनानै दं गफ'लाय बे मैया नै खालारा मासेल' दस्रा दङ औ हामख्रंलै आदारा मोनजाया होनदां दल' थानो रोङालै बे बुस्थुआ गोदाव सोराव खालाबाय थायो ओरैहाय गोजा जात दंहैबाय ओरैजोंहाय नै बेजों गफ'त जात बिदिनो नै आथिंखौसो नायनोसैलै आं खाथियाव खेबनैल' माथो आथिङा मोननैल' तुर्की खुगाया आयो आदार बिदों ना जानोबा ना गावलुं खाबाबायो फाथो बिजि बायदि सुयो दा रेजें सोदां मोदोमानो माइखायल' नै जायगाया बे दहला साइडजों साबसिन होननानै बेरायनोबो गलेरनि जायगामोन इयो नै माथो नुवासै मासेबो थैखोना माखो बेनो नै 이거는 곱씹네. 얘도 드링크스네. 글라스 모자 말래? 모자 바이네. 자기가 같이 보면 에이, 디카네 만치면 오래야. 만치면 오래야 너희. 글라스 칸나 붙잡아 그거네. 배 깃들면 네 마, 탐세 동당 보면 마브리시 동당. 모자는 혼나오네. 우지부. 피치곤 마네라네 레코브라라 피치곤 댕자 이거 맛있네 이거 맛있어 이거는 마네 나와 타농당 이거 맛있네 맛있어 고런 문네 홍네 비유 고르네 어 피치곤 무슨자 피치곤 수도 이브 대야 오늘 대야고 누구나 다 오늘 진짜라 놀이요 코브라जों इजों ज' थायो आरो बे कोब्रा नैबे थाले खाजासिमफ्रायबो बाबलैयो लानजाय मोख्रा लानजाय दायनिया दा नायै नायजोब्बाय जोङो गासैबो जुनारफोरखौ मैयानो बांसिन दङ ओमफ्राय मोसा दङ हामख्रंनो बेखारसो बायदि मोनबाय बारा इन्ट्रेस्ट गैया जेबो जुनारफोर गैया बेनोसै रायजोफोर दा नायनानैहाय जोब्बाय मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो
बाय बाय जों ओंखारफिनसिगोन जाहैबाय नै